थासारि बे थासारिजों नोंथांनि मोनदांथिखौ एसे बुंथ'ना दुलाराय बर' फरायसा आफादजों आङो जि समाव गिबियैनो इउजि ब्रह्म बिथाङा जेब्ला गिबि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जादों बे समाव आङो बिथांजों खामानि मावफानो मोनदों। नाथायब्ला बै समनि बर' माहारिनि बर' सुबुंफ्रा एबसुजों बा दुलाराय बर' फरायसा आफादजों बिबान मोनथारनांगौ बेबायदि जेबो नांसुवामोन। अब्लाबो बर' हारिखौ बर' समाजखौ मोजां फारसे दावगाहोनो थाखाय बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानो थाखाय बयबो खामानि मावोमोन। बे समाव आंबो खाफाल गोनांखौनो होननानै बुंनांगोन। बिस्वजित दैमारि मानगोनां एक्स MP बिस्वजित दैमारि मानगोनां जि दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समाव जि AGS बिथांमोनजों थाफानानै बा बिथांनि लाबोनायावनो आङो खामानि मावनो मोनजेनदोंमोन। बे हिसाबै आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बै समनि माइमु हाउस जि क'क्राझार बेवहाय आं थानानै बिथांमोनजों जयैनो खौसेनो खामानि मावनो मोनदोंमोन। बिथांजों 4 बोसोर इउजि ब्रह्म बिथांमोनजों 4 बोसोर खामानि मावनो मोनदों। आरो बेनि उनाव आङो जेब्ला रबिराम नार्जारि बिथाङा आफादगिरि जादों, बिथाङा आफादगिरि महरै मोनदोंमोन मुसलपुरावहाय। बिथांजों आङो एसिस्टेन्ट कालचार सेक्रेटारि हिसाबै खामानि मावनो मोनदों। बिथांजोंबो आङो फ्राय 4 बोसोर मानगोनां रबिराम नार्जारि बिथांनि आफादगिरि दैदेननायाव आङो 4 बोसोर खामानि मावनो मोनदों। आरो बिनि उनाव फैबाय गोरों-गोरा नार्जारि। गोरों-गोरा नार्जारिया जेब्ला गिबि आफादगिरि जादोंमोन, बिथांजोंबो थाफानानै कालचार सेक्रेटारि हिसाबै, बिनि उनाव 2 बोसोर अफिस सेक्रेटारि हिसाबै बिथांजों खामानि मावनो मोनदों। बिनि उनाव फैबाय प्रमद बर' बिथांजों 2 बोसोर कालचार सेक्रेटारि। आरो बिनि उनाव फ्राय 8 बोसोर आङो एडभाइजार बोसोनगिरि हिसाबै दासिमबो आङो बोसोनगिरि हिसाबै खामानि मावनो मोनदों। आङो बै समनि खामानि मावनायफोरखौ नुबोदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो दैदेनगिरि बा साफ्रोमबो आफादगिरिनिफ्राय लानानै जायफोर बिबानगिरिफोर मोनदों बिथांमोना डेडिकेटेडलि खामानि मावबोदों। आरो बेवहाय आंबो गोजोननाय मोनदों जे इउजि ब्रह्मजों खामानि मावफानो मोननानै आं गोजोननाय मोनदों जे रबिराम नार्जारिजों खामानि मावनो मोननानै आं गोजोननाय मोनदों जे रोंगोरा नार्जारिजों खामानि मावनो मोननानै आं गोजोननाय मोनदों जे प्रमद बर' बिथांजों खामानि मावनो मोननानै दानि जि दिपेन बर' आरो लरेन्स इस्लारि बिथांमोनजोंबो थाफानानै आं जिखिनि खामानि मावनो मोनदों बे खामानि मावनो मोननायाव आंहा गोजोननाय दङ। आङो फोथायदों जे दुलाराय बर' हारियानो गोजोन खौसेथिनि थाखाय आरो हारिखौ दावगाहोनो थाखाय, हारिखौ जौगाहोनो थाखाय, हारिखौ गेरेमसा माहारि दानो थाखाय जिबायदि खामानि मावबोबाय थादों एबसुआ, बेवहाय साफ्रोमबो दैदेनगिरिफोरनि जि मावनाय बे मावनाय बिहोमाखौ आङो बावनो हानाय नङा। आरो दासिमबो जि थांखिसिम, जि डेस्टिनेसनसिम मोनफैदों, बे मोनफैनाया जाबाय साफ्रोमबो बर' माहारि। আজিৰ যি টি-20 টি-20ত ফ্লেগ হোষ্টিং হোৱাৰ পিছত এতিয়া আমাৰ যিবোৰ আন্দোলনত মানে জড়িত আছিলে এইবোৰ মানে মাৰ্চাৰ্ছ হৈ গ'ল। মাৰ্চাৰ্ছবোৰক এতিয়া মানে তৰ্পণ কৰা হৈ আছে। বিশেষকৈ গহপুৰ এৰিয়াত যিখিনি উখল মাখল বিশেষ মানুহ হোৱাৰ কাৰণে বেছি উখল মাখল তথাপিও এইবাৰ যিহেতু বেলেগ বেলেগ ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা আমি আগত যেনেকুৱা পাইছিলোঁ তেনেকুৱা বহুত মানে ডেলিগেটছ আহিছে। এই ডেলিগেট অহাৰ ডেলিগেটছ মানে হেল্ডি মানে তেনেকুৱা মানে বাহিৰৰ পৰা আহিছে, বেলেগ বেলেগ ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা আহিছে। গতিকে এই প্ৰগ্ৰামখন বা এই অধিৱেশনখন ভালকৈ হৈ যাব, ভালকৈ পাৰ হৈ যাব তেনেকুৱা লাগিছে। আৰু এই অধিৱেশন যিহেতু ডেলিগেটছৰ নতুন মানে পুৰণা যি এবছুৰ যি কমিটি, এই কমিটি ভংগ কৰি নতুন কমিটি হ'ব। এই কমিটিত যিহেতু আমাৰ মাজত বহুত ভাল ভাল কাম কৰা নেতাবোৰ আছে, ইহঁতক মানে ৰাখি কিনে বা যিবোৰ মানে ভাল
কাম কৰিব বা বড়ো জাতিৰ কাৰণে বড়োৰ স্বাৰ্থৰ কাৰণে কাম কৰিব এইবিলাকক মানে ভালকৈ মানে পৰ্টফলিঅ' দি আমি ৰাখিম আৰু তাৰপিছত কিছুমান মানে ৰিটায়াৰ লোৱাৰ তেনেকুৱা মানে লাগিছে তো সেইখিনি